जोबोद गोनां मोनसे माबा लानानै जों मिथिसार होनो फैदों बेवहाय 20 मिनिटल' नङा जों क'क्राझार जिल्लानि मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव जों बे माबाखौ खिथागासिनो दङ दा गोनां बाथ्राथार बियो माने मोनसे डेफिनिट टाइमनि थाखायल' गभर्नमेन्टआ बे सुबिदाखौ होदों नालाय बेखौ माने गारि बिगोमाफ्रा मिथिनो गोनांथार दा खोथाया जाहैबाय जों सिगांनिफ्रायनो नोंथांमोननि दारैनो होन बा इउनियननि कर्मकर्ताजोंखौनो होन बेनार होन माइक खालामनानै माइकिंनि थ्रुयै होन जेरैबो जों नाजाजोब्बाय जाहाथे बे माबाया फोसावनाया बयनिबो खाथियाव सौहैयो थेवबो दा एसे टाइम बारायनानै होबावदों गभर्नमेन्टआ बेखौसो खोब माने स्पष्ट भाबै बुंनो आं आखायाव लादों दा बाथ्राया जाहैबाय फिटनेस फेल गारिफोरनि फिटनेस फेल गारिफोरनि जिथु फाइन बे फाइना बिराद बुरजा जायो नालाय आसाम सरकारा माने मोनसे बिराद मोजां सुबिदा होदों मास मोनथामनि थाखाय बे जुलाइ दाननि 15 थारिखनिफ्राय जादोंमोन जुलाइ दाननि ओमफ्राय मास मोनथाम होनोबा सेप्तेम्बरनि 15 थारिखसिम जाबाय दा सेप्तेम्बरनि 10आव जोब्बायमोन बियो दा जोंना बहुद गारि दं नोंथांमोना नुनो मोन्दों बिसोर रावबो थाङाखै बे सुबिदाखौ लानो माने जेराव 50 थाखा फाइन बिनि जायगायाव मात्र 10 थाखा होबानो गयो जेराव एक बोसोराव 18,250 थाखा फाइन जायो बे बेलायाव मात्र 3,600 थाखा होबानो बिनि दाय दसा गासिबो जोबजोबो आरोखि बेबादि आसाम गभर्नमेन्टआ मोनसे बिराद मोजां सुबिदा होदों दा आरो बिसोरखौ अननानै बहुदा हयथ' सोरबा फैसा गैया सोरबा बिभिन्न माने उसुबिदा थायो बेखौ साननानै आसाम गभर्नमेन्टआ आरो 1 मास बारायना होबावदों बाथ्राया जाहैबाय सेप्तेम्बरनि 15 थारिखसिममोन नालाय दा सेप्तेम्बर 15 थारिखनिफ्राय मास मोनसे होनोब्ला अक्ट'बरनि 15 थारिखसिम नैबे सुबिदाया बहाल थाबावगोन आरोखि दा बे टाइमनि गेजेराव बे फेल जानाय कागजफोरखौ अफिसाव थिक खालामनानै लायोब्ला बिथांमोना खुब खम खरसावनो गावनि कागजखौ थिक खालामनानै लानो हागोन ओमफ्राय बिराद आरामै सोलिनो हागोन आरो बेखौ जुदि खालामाब्ला नैबे अक्ट'बर 15 थारिखनि उनाव माने सिगांनि बायदिनो बिराद बुरजा फाइन जागोन आच्चा बेवहाय मोनसे जोबोद गोनां बाथ्रा दं बे जाहैबाय अफिसाव जेनेबा मानसिफ्रा गोजान जायो हिसाबै दा बिसमुरिनिफ्राय क'क्राझार टाउनसिम एसे गोजान बिसोरो गारि फिसा सालायनो जाग्रा मानसि टाइम थायाबो जानो हागौ दा थिग बेबायदिनो गसाइगाव बा खना खनला गोजाननिफ्राय दा बिसोरो अफिसाव थाङाजासे खामानि मावनो हानाय मोनसे आरो बेबस्था दंबावो बे जाहैबाय नैबे आं नोंथांमोननो नैबेखौ खिथागोन नैबे अनलाइन गेजेरजों माने माब्रै नैबे अनलाइन बेखौ मोजां खेबनायखौ जाहाथे नुयो माने बेहाय जिखुनु कम्पिउटार सेन्टाराव नैबे वेबसाइटखौ खिथाहैयोब्ला बे वेबसाइटआवनो बे गावनि बे गारिनि बेसेबां फाइन दं बाहाय हारसिंनो श' जाखायो बेखौ अफिसाव हैबा सारेना खम गवा आरो नैबेहाय जिखुनु कम्पिउटार सेन्टाराव होबा बेवहाय सारेना बारा जाया बियो माने जेरावखि समानखा गतिके अफिसाव थाङाजासेनो गावनि गारिनि बे समस्त फाइनखौ कम्पिउटार सेन्टाराव होखांनानै रसिदखौ लानानै अफिसाव थांबा अब्लाना बेखौ नेनांला होमबाना गारिखौ लांबानो सानसेयैनो माने बे फिटनेस जानानै फैबाय आरो जुदि बिदि नङाब्ला आरो मोनसे सुबिदा दंबावो जेरै दा बै बिसमुरियाव मोनफ्रोमबो गारिया जुदि गावसिनि कागज पातिखौ थिक खालामनानै आंनो जुदि खिथाहैयोब्ला अफिसाव माने DTO अफिसाव जे जोंना बिसमुरियाव दिनै माने सानफ्रामबोथ' MBA फैबाय थानो हाया दा बे हिसाबै जुदि बिसोर खिथाहैयोब्ला दे जोंनाव दिनै 100 खान गारिया गासिबो कागज थिक जाजोब्बाय बेखौ माने MBA चेक खालामनानै सार्टिफिकेट होनो हासिगौ जुदि बिदि होनोब्ला बिनिबो प्रभिजन दं आं बेखौ थिक खालामनानै होगोन गारिखौ लानानै क'क्राझाराव थांनांलायनाय नङा आरोखि दा जोङो साखा खबनैनि खोथा बुङाखै बे गासिबो कमार्शियेल गारि जेरै साखा खबथाम इ-रिक्सानिफ्राय आरम्भ खालामनानै टेम्प'निफ्राय आरम्भ खालामनानै मिनि बास मिनि ट्राक गिदिर बास गिदिर बे गासिबो बे स्किमाव दंफाजोबो ओमफ्राय दा नों साखा खबनैनि खोथा बुंदों साखा खबनैयाबो सोरनाबा जुदि
बिराद गोबावनिफ्राय जुदि बायग्लिनानै दंबा अथ'स' बिनि आरसिया दाबो माबायाखै बिनि आरसिखौ दाबो केन्सेल खालामनाय जायाखै बिनि थाखायबो बिथांमोना अफिसाव थांनानै गावनि आरसिखौ अफिसियेलि केन्सेल खालामनानै लाहैनांगोन। बे अनलाइननि गेजेरखौ मालानिफ्राय बानायनो हागोन सार ना दिनैनिफ्राय? बेखौ दिनैनिफ्रायनो बे दंखायो दा हैबाबो दाबो जायो बेयो आरो ओमफ्राय आं गले गले होनदों नैबे सुबिदाया खिन्थु माथ्र 20 दिनल'सै दिनैनिफ्राय नायोब्ला। दा मा खावलायहरनो सार साफ्रोम गारि सालायगिरिफोरनिसिम? बे एकदम स्पस्ट' भाबै आङो खुथार खावलायदों बिथांमोनहा नैबे सरकारि भाबै जिथु सुबिदा होदों बे सुबिदाखौ ग्रहन खालामनांगौ बे सुबिदाखौ लानांगौ ओमफ्राय खम फैसाजोंनो गावनि कागजखौ थिग थाक खालामनानै राजाबादि सोलिनांगौ। फैगौ समाव गासिबो कागजआ थिग जायाबा बिनि बेब'स्थाखौ मा लागोन सार? बेथ' एकदम स्पस्ट' नैबे अक्ट'बरनि 15 तारिखनि उनावनो जों ओरैनो हमग्लुंगासिनो दंखायो खिन्थु दा जोङो माने मा होनदों जोङो माने मेसेजआ थांथों होननानै खिथागासिनो दं गेजेर गेजेर गंफा गंनै हमदों बे गंनै गंथाम हमदों बे आलादा खोथा खिन्थु जों लुबैदों मा बे हमनायखौ नुनानै बिसोर गावबा गाव माने खामानिखौ मावनानै लाथों आरो मोनसे जोबोद गोनां खोथाया जाहैबाय गारिखौ जेब्ला चालान होयो हमो बै जे हमनायनि थाखाय एक्सट्रा फैसा माने फाइन बुरजा फैयोना बे फाइनखौ माने एक्सट्रा फाइन बे माने बिसोरखौ हमामोनब्ला एमभिआइआ फैनानै हमामोनब्ला बेखिनि फाइनखौ होआजासेनो बेखिनि फाइनजोंनो बिनि गारिनि कागजआ जागौमोन। दा बेनिखायनो गाव गावनो आवगायनानै फैनांगौ होमबाना हमनायनि बै जिथु কি ক'ব স্যার? আচ্ছা আমার ইয়াত গভর্নমেন্টর যেটো ওয়ান টাইম সেটেলমেন্ট স্কিম OTS বুলি পপুলারলি নন সেইটো আমি সবক জনাইছোঁ মাইক যোগে আৰু বিভিন্ন প্ৰেছ মিডিয়া হেৰিৰ যোগেদি তথাপি মানে আৰু অলপ মানে বেছি হেৰি হ'ব লাগিছিল ৰেছপন্স তো সেইকাৰণে আমি আকৌ আহিছোঁ সবক বুজাই দিছোঁ আমাৰ DTO সাহেবে অলৰেডি ইয়াতে এটা মানে বাইট দিছে তো কাজেই মই আপোনালোকক অনুৰোধ কৰিম যে এই মেছেজটো যেটো আমাৰ অনলাইন অনগোয়িং OTS স্কিমবিলাক আছে সেই সুযোগটো গ্ৰহণ কৰিব লাগে।